네, 마지막 코리아. Này, बिथाङा मेथाइ रोजाबदों जायनि मुङा मेन्देला खामसाव बिथाङा मेथाइ रोजाबदों सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय गैलालै बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसो गैलालै संसार बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसो न'खराव थाब्लासो आंबो बोरायलायाखै गामि बारबोलानो सेंग्रा जाबाय न'खराव थाब्लासो आंबो बोरायलायाखै गामि बारबोलानो सेंग्रा जालाय गथ' सिख्लाफ्रा मेगन खेबो आंसो नायख्लें नायख्लें फैयो गथ' सिख्लाफ्रा मेगन खेबो आंसो नायख्लें नायख्लें फैयो बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो मोजां मोननानैलाय मा जानो आदा सना रुफाखौ होनाबोला मोजां मोननानैलाय मा जानो आदा थाखा फैसाखौ होनाबोला बैसानाव थानाय दाहोना हौवाखौ आंलाय मोजां मोनो बैसानाव थानाय दाहोना सेंग्राखौ आंलाय मोजां मोनो मोजां मोननानैलाय मा जानो आगै गोरबोनि अननायखौ होनाबोला मोजां मोननानैलाय मा जानो आगै गोरबोनि अननायखौ होनाबोला